जाय सिख्लाया जोंनि जन हेम्ब्रमखौ फसायनानै लाफैगोन बेनो खांख्राइ ना बायदि बायदि मोनजाबाय थागोन। खिन्थु आङो स्रा बारा बुंना होयो आरोना, खिन्थु मानसिया सप्तासेयाव खनसेल' दुगैयो। नों खय बोसोर बायदि मोनो नोंखौ आयनायाव नायबा आरोना, आयनायाव नायबा औ खानस्रिलाबो जाजागोन नोंलै फारायनानै ने। लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायलायबाय आरो नोंथांमोनाबो बरायजानायजों लोगोसे आरोना दानिफ्राय नायदोंब्ला एकदम जोबजासिम नायना होलां। मानो होनना बुंबा लोगोफोर मिथिबाय, फार्स्टनिफ्राय नायनानै जोबजासिम नायाब्ला भिडिअ'खौ आन्दाज मोना नालाय, बेनिखायनो एकदम फुल नायना होलांनांगौ। जों दिनै सेंग्राफोर गोजा एम्बुनो बा खुसियानो बायदि बायदि जावफैदों आरोना। माखौ मोनो बेखौनो जों दिनै लांगोन। जों रागा जोंदों आरो मोनजायैनि जेबो मोनजाया आरोना, बेनिखायनो जों दिनै रागा जोंदों। दा होखावगासिनो दं जोंना माखासेफ्रा। आफेलाबो नागिरखावदों। गैया नामा दाबो? मोनसिगोन। रोंनांगौमोनरा नोंलाय एकदम जावलुग्रा। बे एम्बु थेरेखौबो लादोलै आफेल। बांद्रायबा एवनानै गोथाव जानाय नांगौमोन नामारा? हा थिग जायोब्रा। गैया जावब्लाबो मोना। एकदम टेस्टिं नायनायजोबलै। आंबो हाबैसै नै। बेसारखौ दंना गैया नायथारनांगौ। बेयावथ' एकदम थाथारनांगौ मिथिबाय। बे एरियायावथ' दुब्लिबारि माबानि गेजेरनि हाखर खरसेल' आरोना, होमब्लाबो थाया। होमब्ला गोमाजोबखो ना माखो बुस्थुआलाय? जोंखौ मोनथिनासो थाखोमाजोबखागोन ना माखो आफेल? खानस्रिलाबो जाजागोन नोंलै फारायनानै ने। नोंसोर जावग्रा नङालै आयो। जेरावबो माप एन्जर जावनो थांबाय खिनानै गिदिंना फैफिननांबाय। गोगोद फाग्ला माबा खुसिया जावनो एम्बु जावनो फैबाय सिख्लाफोरजों लागावगासिनो दङ जन हेम्ब्रमना। आखलानो गाज्रि। हा दानबाय? दानाखैबो गैखाया। गैबावानोलै। रेकर्डजोंसो रायलायदों। रेकर्डजों। द' जागोन फैद'। दा जोङो दस्रा जायगायाव फैबाय। एकदम जावग्लुंगासिनो दं आरोना। आंबो दसे जावबायमोन मेंजोबखाबाय। जोंना जन हेम्ब्रमआ नायसै गस्ला लान्थिल' खुलायना होदों। खांख्राइसो नामा इयो? हो हेम्ब्रम? होखाव। खांख्राइ थांख्राइ लांजोबनांगौ बासि होनो नाङा। गुदुङाथ' मा बिजों? अमा बायदिल' फुंगाबायलै जोंना जन हेम्ब्रमआ ने। बेफोर फिसा नामा होमबा? बुन्दा ना बुन्दि नायलाय बिसारा? बुन्दासो। माबाग्रा आरोना बियो फेमिलि बारायहोग्रा नामा? सोरजिगिरि। बेखौ भुटानाव खुलुमबावोसो बुन्दाफोरखौहाय हौवाफोरखौहाय। ओमफ्राय जोंना माबाया आफेला एकदम थानो हायि जानोसै नै खांख्राइल' मोनामलायनो होखाबाय फाग्लालै। खोनानायजों लोगोसे आं होनबाय बियो माबा गोजा मा होनो गाइखेर गोजा बे खांख्राइया। होबावबाय सावनानै नुबाय नै। सिख्लाफोरनि बायदि मोदोमलायखायो नामा? आयौ बिदिसो बाव। मोजां। बोरै जाखो? जन हेम्ब्रम बोरै जाखोलै? मावथिलै जोंना जन हेम्ब्रमआ मावथि। जाय सिख्लाया जोंनि जन हेम्ब्रमखौ फसायनानै लाफैगोन बेनो खांख्राइ ना बायदि बायदि मोनजाबाय थागोन। खिन्थु आङो स्रा बारा बुंना होयो आरोना, खिन्थु मानसिया सप्तासेयाव खनसेल' दुगैयो। आरो दा गोजां बोथोर सफैबावबाय। दुगैगोन बियो खुनुरुखुम। माबा हिन्जावा माबा मा होनो दै गुदुं फुदुंना होबा हिन्जावा दुगैनो हागौ आरोना, खिन्थु एसे मोनामो आरो मानसिया। एसे उन्दुबानो एसे दिगदारि जागोन आरोना। सोलियो होमब्लाबो थगायाखै जन हेम्ब्रम, नोंखौ जों सास माने नंथारगौ खोथाखौसो जों नोंखौ खोन्थागासिनो दं मिथिबाय। बिनिखायनो नोङो सिख्लाफोरजों ब्रेकआप खालामबाय थाजायो नै। आंसो खालामो। आरो नोंसो खालामबावो दुगैयै मानसियानो। वाव बहुत बरिया। नास्राय नामा? आदसा रायजोफोरनो खोन्थाहरलाय नंखाय सानगोनलाय बिसोरो नायलाय। थरा अच्छा से बोलो यार। नङा जाया बेनो स्क्रिप्ट जोबजाखाबाय होनबा मानो बाब्रा बुंनांगौ? औ बेनो गोथियानो बिनिखाना। दा आफेला 6 पकेट। हाब लाग्राया माथो बिना, जोंना लाग्राया माथो 6 पकेटावसो।
सोलियो बस्था होना लाबो नामा मानसिखौहाय जनेमब्रोमखौ नोंसिनिबा गाइसमोन बिसिबां इयार्स बिसिबां बैसो जाथावथाव नायदो आंनिबाथ' बियो 30-35सो जांबाय नोंसिनिबा मा रोखोम हिसाब थांगोन नायदो आरोना जनेमब्रोमनि बैसोखौहाय नायनानै बुंहरदो आरोना मा रायजोफ्रा बिसिबां बोसोर जाखो ओमफ्राय नों खय बोसोर बायदि मोनो नोंखौ आयनायाव नायबा आरोना आयनायाव नायबा औ आङो 28-29 आदसा बिदि थांनाय मोनखाबाय ओमफ्राय दा माबाफ्रा नायगिरिफ्रा एकदम बुंहरदो आरोना एकदम बुंखांनो हायोब्ला आरोना जनेमब्रोमनि बैसोखौहाय एसे बुंहरदो आंनि नोजोरावथ' बियो 30 बोसोरसो थांबाय आरोना 29-30 गावबो होनखाबाय 29-30 होननानै नायदो दा बिसिबां बोराय नुसै माबेलाय मा होनबो नायलाय रायजोफोर बंग्ला थेरे एम्बु थेरेखौनो जाबावनोसै आरोना बियो ओमफ्राय जोङो दैयावहाय ना ओमफ्राय खांख्राइ बायदि बायदि हमना लाबोबाय आरोना एम्बु जावबाय माबा माबि जावबाय गैया मोनाखिसै नैबो जावलांदोंमोन जोङो नै ओमफ्राय मोनाखै आरोना ओमफ्राय दा जोङो खांख्राइखौनो सावनानै जानो होननानै अथ' सुजोबखाबाय आरोना जाखावसिगोन आरो नै नुबाय नायदो नै रायजोफोर मोनसेबो बुस्थु बासिया आरोना बिसोरजोंहाय जाजोबखागोन नोंना माने मावबाय नै माबाखौ एम्बु थेरेखौ होबाय जाबाय राबि जाखादों नुबाय दा नोङो सोलालाबायनायल'खा बिदैखौनो सोलाजोबबाय माना खांख्राइ बिदैखौ सोलाजोबदोलै गोथाव नामा बिदै बे बिदै ना माथो ओमफ्राय जादों ना ख्रुब ख्रुब मोनजागोन इयो जाला गोथावबावसो जानाय राफुरबो मा बेलाय हो बिलायबावदोलै बिलायलायसां बिदै जा नों जादो ना जाया रावबो सिङावनो जादो ना नों आयु सोलाखादोंल' एबार जोंसिगोन बे बिलायल' लायदो बेखौल' मा नायबाथाय ख्रुब होदोना सोनानै जायाना बेखौ आयु खनखांफिनलायनानै जाखादों दा फाग्लासो नायनानै मानसिया दा जोंना पार्टि फिसा खालामना जोब्बाय आरोना गाइस एकदम आखाइफ्रा खांख्राइल' मोनामासै सावनानै जानायनि ना खांख्राइ गोजा ओमफ्राय ना एफा एनै माबादोंमोन मोनदोंमोन आरोना खनहरलाबायना बेखौ जाबाय ओमफ्राय दिनैहाय बेनो आरोना भिडिअ'आ ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला नायनानै मोजां मोनदोंबा इन्टारेस्ट मोनदोंबा आरोना लाइक शेयार माबा माबि खालामना हो ओमफ्राय बेफोरबायदि भिडिअ'खौ नायबाय थानोब्ला ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै ला ओमफ्राय नै दा जोङो भिडिअ'खौ एसे मोजां होनो नाजागासिनो दं आरोना सोरबा होनदों एसे मोजां बानाय भिडिअ'आ ओमफ्राय जोङो दा भिडिअ'खौ एसे मोजां बानायनो एकदम नाजागासिनो दं आरो भिडिअ'खौ फैबाय थाखागोन आरोना भिडिअ'आ दा माने भिडिअ'खौ बानायनाय जायाखै आरोना मोजाङैनो गोबावजोंसो जादों माने नांबा एसे बेस्थ' गोजा नालाय मानसिफ्रा बिनिखायनो आरोना दा जों बेखौनो जाबाय बिथांमोना मा रोखोम टेक्स मोनदों आपेल हेभि मस्ति एम्बु थेरेखौनो जायोरा जोंना एम्बु थेरे नङा बंग्ला आदसा एम्बु बंग्लाना एम्बु बंग्लासोमोन गायसिमोन गाज्रि मोननानै लाब गैयाना जोङो माबायावहाय आरोना दानि देवबार बै देवबारावहाय जोङो वेस्ट बेंगलनि नेपालि सिख्लाफोर नायनो नागिरदों आरोना नोंथांमोननोबो जों खोन्थाजोबगोन नेपालि सिख्लाफोरखौ